Tmpk जनाय जिल्ला कमिटिया साननैनि हाबाफारिजों स्निथि खांकिं केबां एबा स्नायथि फोरबो खुंदों। धेमाजि जिल्ला जनायाव Tmpk जनाया जिल्ला कमिटिया साननैनि हाबाफारिजों स्निथि खेब खांकिं केबां एबा स्नायथि फोरबो खुंदों। धेमाजि जिल्ला जनाय गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बे हाबाफारिखौ खुंफुंदों। हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। हाबाफारियावनो जनायनि गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसाफोरा गानफब जोमफब बाहागो लादों। खांकिं केबां एबा स्नायथि फोरबोनि गुबै थांखिखौ फरायसाफोरनि खौसेथि एबा अनलायनानै सोलोंथाइ बायदि बायदि बिथिङाव सोमोन्दो गोरोबनाय होननानै फोरमायदों। दिनैनि सेथि सानाव फुंबिलिनिफ्रायनो बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों स्नायथि फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। आसाम मिसिं परिन गोबां जुनाय जिल्ला कमिटिनि नेतृत्वत 7তম খাংকিং কেবাং আমাৰ জুনাই হায়াৰ ছেকেণ্ডেৰী খেলপথাৰত অনুষ্ঠিত হৈছে। দুদিনীয়া কাৰ্যসূচীৰে আজি প্ৰথম কাৰ্যসূচী আমাৰ পতাকা উত্তোলন, আমি লাটম চচাৰ বুলি কওঁ। লাটম চচাৰ আমি সদ্যহতে কৰিলোঁ। দ্বিতীয়তে আমাৰ মাপাং কুমটম প্ৰগ্ৰাম আমি Tmpk তুষাৰ নাথে আমি মাপাং কুমটম কৰিব দিলোঁ। তৃতীয়তে আমাৰ আজি কাৰ্যসূচী আছে আমাৰ জনাই হায়াৰ ছেকেণ্ডাৰীৰ প্ৰাক্তন প্ৰিন্সিপাল তাকাপ চন্দ্ৰ মাধৱৰ সভানেত্ৰীত আমাৰ শৈক্ষিক আৰু শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত আমি প্ৰতিযোগিতা কৰিছোঁ। তাক লৈ আজি আমাৰ প্ৰথম কাৰ্যসূচী। দ্বিতীয়তে অহাকালি ২৭ তাৰিখে আমাৰ বিভিন্ন দিশত আমাৰ আলোচনা আছে। এই আলোচনাত আমাৰ যিমানখিনি আমাৰ বিষয়ববী আছে, আমাৰ চেণ্ট্ৰেল হওক, ডিষ্ট্ৰিক্ট হওক, আৰু যাক আমি নিমন্ত্ৰণ কৰিছোঁ, আমাৰ নিমন্ত্ৰণ কৰা মানুহসকলে বা ব্যক্তিসকলে পূৰ্ণ সহযোগিতা কৰিছে। আৰু সহযোগিতা কৰি কাইলৈ যিখিনি প্ৰগ্ৰাম, এই প্ৰগ্ৰামটোত নিশ্চয় গোটেই জোনাইবাসী ৰাইজে বা আমাৰ যিমানখিনি কলেজ আছে, যিমানখিনি হাই ছেকেণ্ডেৰী আছে, আমাৰ ল'ৰা ছোৱালী বা আমাৰ ভাই বন্ধুসকলে সহযোগিতা কৰিব বুলি আশা কৰিছোঁ। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc लोगोआव BEd DLED डिग्री जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय लोगोआव BEd DLED डिग्री गोनां जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA, BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।